हरसेल दखानदार लाइक हट शेयर हट लोगोफोर लाइक हट बुन्दुनि हलसेल दखान लाइक हट शेयर हट मोजां नुयोब्ला ओ बुन्दु लाइ आनलड खालामगासिनो दं आरो माइरं गुदाम नायनि माइरं गुदाम माइरं गुदाम आंनि लोगोनि दखान बेयो ओइ संख्रि बे माइरं आंनि बुन्दुनि दखान हरसेल दखान लाइक हट शेयर हट कमेन्ट्स हट लोगोफोर लड आनलड खालामगासिनो दं दखानदार लोगोनि दखान